जाना देखायलाय मिजिमखौ दे जामारलाय दे बिब' हिसाबा जायो मालाय हाब मा सोबलायलायखोब्रालाय आदायालाय गरम मोननायनि आदसा इनार्जि ना दे होनबाय रथ' माब्रैसोजों जानो हागौदां थ' लोगोफोर आं दायो माने जोंनि मार्केटाव थांनो नागिरदों आरो ना गामिनि ओरैजाय हादानथिं मार्केट दङ दिनै देवबार बाजार बिखुनजो फैनो नागिरदों ओमफ्राय बैनाय फैगोन आरो ना बिराद गोबाव जाबाय फैया जोंहानाव ओमफ्राय दिनै फैगोन ओंखायनो आङो एसे खरसा खालामनो थाखाय बेदर बायदिसिना लायनो नागिरदों ओंखायनो थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दायो बोथोरा बिराद गरम ओंखायनो बारा ओंखाराखै आङो गरमखाय ओरैनो मैया लबार बागानाव हाग्राल' दानहैबाय लबार आथा फसरनांसिगौ नालाय नायनो हागोन नै ओरैबायदि गरम गोसोम खोमसि नुलायो गरमजोंनो नै ओरै दायो थांसै आङो ओरैजाय देवबार बाजाराव शरबतों का तू मीठ घात का पानी मैं रंग शरबतों का तू मीठ घात का पानी मुझे खुद में घोल दे तो मेरी यार बात बन जानी रंग शरबतों का थ' लोगोफोर फाइनालि आं दायो देवबार बाजार मोनफैलायबाय उइकलि मार्केट बेदर लांनो नागिरदों अमा बेदर ओमफ्राय नायनोसै अमा बेदरा बेसेबां दाम जादों दायो मानसिफोर फैथ'वाखै आरो ना हाथायाव बेलासिबासो जायो बिराद गरम बोथोराथ' अमाखौथ' आं बिसिनिफ्रायनो लांबाय थाखायो दिनै बारा लांला एसे खम लांसै सेरबा जानो हायालै आग्ला हाया मा दाम अमाया 100 केजियाव 100 हा हाब 100 थाखाल' बिदिबा सेरबा हरदो अमायालाय बुन्दि ना बुन्दाब्रा दामब्रा ए दामब्रासो माथो दे होमबालाय हरदो 3 फवा हरदो 3 फवा माखौ लागोन नोंलाय फेन्दानि दंना गैला फेन्दानियालाय मोदोमखौसो जायो आङो अ लागाव बोरायाव अमा दानै अमा बायदि जालायलांबाय हो गया नै इसान नामा अमाया नोंसानि आदसा नै बेयावबो लाबोदों मानै मासेल'सो मनायाव सोना लाबोदों आंलाय मानै सानदोंमोन ओमफ्राय नै इथिं दं आरो ना बयलारा ओमफ्राय बयलार गोदाया नामा बयलार लांगौमोन ना आङो दायो नै बेलाय आरो ना बयलारा होद मासे थिखांना लांसैलै हांनो मासे थिखांना लांनांसिगोन हांनो 2 केजिसो जागोनदां मासेयाव नै बेनो आरो ना हाथाया बारा गिदिर नङा फिसासो ओमफ्राय बेलासियाव बांसिन मानसि जायो लकेल मैगं बिराद मोजां मोनो गामिनि माने हासार होनानै गायनाय आरो ना नै दायो लांसै आङो गोदानायखौ बारा देखायबाय थानो हाया नङाबा जाना देखायलाय मिजिमखौ दे जामारलाय दे बिब' हिसाबा जायो मालाय जाब्रा लागाव पान्जाबिसो जाबाय माथो नोंलाय अमाखौ दायो आं लाबाय लांसै दे फाजा गरम सेनायनायनोसै नै इथिया इथिं अमा फाननो बानायगासिनो दङ जगार माबैसे फानगोन दिनैलाय माब्रै दे फानबाय थादो ना लायबावनांगौ दे दैखौ फोरानबावनांगौमोनदां हाखरावसो थाजोबसिगोन बे दा आथिं हाखराव
मोनबाय रथ' माब्रैसोजों जानो हागौदां ओइ गफिनबाय ओइलाय बैबो गिदिर नै ओरै सानजाहानाबो बेबो गिदिरानो नारखो हरनाङा बुरियाव मोनखागोनलै इखो जायासै ओइ नोंनि आथिं खाथियावनो दङ नै माबा मोनबाय नै सुहैसै दायो बाब सान्दुङा लाजाखाया सियार लाबाय लोगोफोर आङो गंब्रै सियार गंब्रै लाबाय नैबे दखाननिफ्राय लादों आरोना ओइ नै ड्राइभारबो दङ आसोला माजबाटाव नाय एखौनो दुनियाखै बान्दि बेयाव लोगोफोर आं दायो माजबाटाव बायदिसिना लांफैबावदों आरोना खरसा लांफैबावदों बिखुनजो फैदों बेनिफ्राय सियारबो बायखानांगौ दंमोन आंहा ओंखायनो आं सियारबो बायबाय बिराद गरम नायनो हागोन बोथोरा लोगोफोर दायो आङो नै बाजबाटनिफ्राय फैलायबाय बेनिफ्राय आङो थान्दा लांसै आरोना नैबे आंनि हाबायाव थांदोंमोन फंबाया खबर केनेকুৱা আছে বিয়াত গৈছিলে সি ফটোশ্বুট কৰিব ৰ কিবা এটা ল'ম মই ঠাণ্ডা ল'ম ইয়াতে থাকে নেকি আজিকালি ঠাণ্ডা লাংছে ঠাণ্ডা দিয়কচোন 1 লিটাৰ ঠাণ্ডা কিবা দি মেংগ' 1 লিটাৰ কি আছে आप मा सुब्लायलायखोब्रानलाय आदायालाय गरम मोननायनि आच्छा एनार्जि ना आं थान्दा लांनि र' आंबो ओइ कोनটো फान्टा নহয় ডাঙৰ মেংগ' নাই দিয়ক মেংগ' দি डेसपुटनि आरोना बेयो लोगोफोर बिराद गिदिर दखाना नै जोंना बिखुनजोआ मोनफैबाय मैगं हागासिनो मैगं नै बिलोगोआ मानो संगोन नोंखौलाय अमाजों माजोंथो गाजाया नालाय मानसियानो खायसे बुथारबाय दा बांद्राय लोंनानै फे नोङो नै जोंना बिबोनां एक्ट्रिसआ बा मा खालामबाय थादों नोंलाय दाद' भिडिअ'सो रायलायथारनोमोनलाय गेम अर्जुनजों रायलायदों जाखांबाय साहा बायदिसिना लोंखांबाय दा दसे थानानै ओंखाम जानोसै बेरायनोसै